सरकारा रायजोनि खामानि मावनायाव फैमाल जादों नामा नङाब्ला मानोथो रायजोफ्रा गावनि आखाइ मुथिनि जानो गोनां रांखौनो सरसा खालामना दालां बानायनो गोनां जाखो थारैनो रायजोनि मावनां खामानिखौ सरकारा नागिरनानै मोनाखै नामा बियो सरकारनिसिम रायजोनिफ्राय गिदिर सोंलु सिखारदों गावनि गोलोमदै गोथां ओंखारजासे नखराव जानो गोनां रांखौ बाहायना औवानि दालां बानायना लाबाय अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि विधानसभा समष्टि आरो बिटिआरनि कालिंदुवार समष्टिनि सोमलिगुरि बिसिडिसिनि साहा गेदेरकुसि गामिया गेदेरकुसि गामिनिफ्राय कुसुबिल पानेरि टंला डिमाकुसि आरो गोबां जायगायाव थांनो ओंखारबोनाय गामिनि लामानि दालाङा गोबां बोसोरनिफ्राय औवाजोंसो बानायना हान्थिनो हायो सरकारनिसिम दालांखौ बानायनो थाखाय आरज गाबख'दोंमोनब्लाबो दासिम सरकारा जेबो राहा लायैखौ दुखु फोरमायदों रायजोफ्रा बिसायख'थिनि सम जाब्लासो गामिनि रायजोफोरखौ नांगौ ओरैनोबा मावनांगौ रायजोनि खामानिखौ नुवा गोख्रों अजद रायजोनिफ्राय लोगोसे बिसिडिसि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरनिसिमबो खुथारै आरज गाबहरदों दालांखौ बानायना होनो थारैनो रायजोनि आरजखौ खोनासंगोन ना बिटिआर सरकारा बेखौ समासो बुंसिगोन बिदिब्ला फैदो जोंनि खौरांगिरि अनसुला बसुमतारिनि खौरांनि हेफाजाबजों रायजोनि दाबिखौ खोनासंना लानि साहा गेदेरकुसि गामिनि नैबे जोंहा दलं औवानि दलंखौ जोङो गावबा गाव औवा खांनानै बनायदो आरो रायजो राजाया खस्थ'जों दालांखौ बनायदो बेनिखायनो मान गोनां सरकारफोरखौ बुङो जोङो अराय सम जोंखौ नायफिना थारमाने इलेक्सन खामावसो जोंखौ नांगौ जायो आरो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो रोङा मानोना जों बे दलंखौ गोबाव दिननिफ्राय जों हास्थाय मोनाखै आरो जोंनि गासै रायजो राजाया बेखौनो हास्थायो दा दलंखौ थाबैनो जोंनो बनायना होनांगौ होननानै गासै रायजो राजाया खावलायो आरो दा जोंनि दा दलंखौ जानांगौ जाना जोंनिया दलंखौ मोननांगौ ना मोननाङा थाबैनो जाफुंनांगौ BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा करिकुलर एक्टिविटीज कैरियर काउंसिलिंग सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com